हाबाफारिखौ मानिना लायाबा बे आन्दोलना सोलिबाय थागोन आरो जिहेतु इलेक्शना खाथि जों मोनसे खौरां लाना फैदों आङो जोंनिनो बर' रायजो राजा जि कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' रायजो राजाफोरा मोनसे खुद्रिसारनाय बा धरना होनायखौ जोङो मोनसे खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों। बेयावनो बिथां मनरन्जन बसुमतारी सारा मोनसे खेंफोरथि होदों बा बिबुंथि लाखिदों मानि थाखाय बे खुद्रिसारनाया जाखो, मानि थाखाय बे आन्दलनखौ खालामनाय जाखो। माने जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेफोरबायसा गोबां जेंना जेंसि सोमजिबाय थायो। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला, अब्लासो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबा अब्ला एसेबो बुजिनाय नङा। बेनिखायनो भिडिअखौ नायजोब, अब्लासो एसेबाबो बुजिनो हागोन नोंथांमोना मानि थाखाय धरना होलायनाय जाखो आरो फिन खेबसेबाव मानि थाखाय बेफोरबायसा खुद्रिसारनाय आन्दलन होलायनाय जाखो। नोंथांमोना भिडिअखौ नायना ला, फिन सावरायफिनगोन। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, एक्स बिएनपि, एक्स एनडिपि फराम, गुबुन गुबुन धोरोमारि गौथुम, जों गासैबो जयै नैबे जनाय क' डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव जों जिरायदों। खालि बेयावल' नङा, दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव मिरुनि बिथोन बायदि आसामनि गं 22 जिल्लायाव जिल्ला हेडक्वार्टार आरो क' डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारफ्राव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय, सुबुं जथुम खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। थांखिया बेनो जे जों बर' हारिया गासै मोनथाम सुक्ति खालामबाय, जों मोनथाम सुक्ति खालामनो हाबाय। गिबियाव जों बिटिसि सुक्ति खालामबाय, बिनि उनाव बिटिसि सुक्ति जोबथा जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारि जाना थांबाय। बे मथे जोङो मोनसे बिटिसिनि बायजोआवबो, जों मोनसे बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गावखुंथाय मोननो हाबाय। खिन्थु मोनबाय दिनै बे गावखुंथाया दिनै 5 बोसोर बारलांबाय, बिनि रां बावजाया बारायदिया, बिनि गामि सोसननाया जाफुंजोबदिया, बिनि बियाब दानाया जादिया आरो बेजों लोगोसे बेखौ बिसायख'थिसिम लांनो हादिया। बिनिखायनो बेखौ बिसायख'थिसिम लांनो थाखाय जोङो मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों गासै आसाम नाङैनो। आरो गिबि खेबाव जिहेतु 958 गं गामि सोसनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव, आरो जोङो 166 गं गामि जों सोसनबावनो होदोंमोन, दिनैसिम बे जायाखै। आरो जोंना मोनसे जेंना थाबाय, राभा हासं एलेकायाव थानाय साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव थानाय जेब्लाक बर' गामि दङ, 312 गं गामि, रेभिनिउ गामि, गिदिर गिदिर गामि, बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननांगौनि दाबियाव आरो बिश्वनाथ आरो सनितपुराव जितु बिटिसिआव हाबबाय, बिटिसिआव हाबनानै जेब्ला बायजोआव थालांनाय गामिफोरखौ जाहाथे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननानै बेखौ थाबैनो बियाब दानानै बिसायख'थि खुंनायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो कार्बि आंलंनि जि जेंना दङ, गोलाव समनि मोनसे जेंना बियो, जेरैहाय बे जेंनाया मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय जे कार्बि आंलं आरो दिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा होनांगौ। बिटिसि सुक्तियाव जायगा मोनबाय, बे थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तियाव जायगा मोनबाय बे, खिन्थु दिनैसिम बे जेंनाया जाफुङाखै। बे जेंनाखौ जाफुंनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसालिफोरखौ सोरखारिकरण खालामनाय आरो जों बड' रेजिमेन्ट नागिरनाय, जोंनि बिकेडब्लिउसिनि बायजोआव एरियायाव थानाय जेब्ला बिकेडब्लिउसि एरियायाव पास जानानै थानाय जेब्ला बर' बिजाथिफोर दङ, आसाम टेट आरो सिटेट पास जानानै, बिसोरखौ जोंनि जायगायावनो थिसननायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ मानिना लायाबा बे आन्दोलना सोलिबाय थागोन आरो जिहेतु इलेक्शना खाथि, जों मोनसे सिद्धान्त लादों, नो सल्युशन नो भट। बे थांखिखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार लादों। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय बा नुनानै मोनबाय ना, आरो बिथाङा जिथु खोथा बुंलांबाय, खेंफोरथि होलांबाय, फोरमायलांबाय मानि थाखाय बेफोरबायसा आन्दलन खालामनो फिन ओंखारबोनांगौ जाखो। माने ना जिखिनि बिथाङा बुंलांनाय बायसाब्ला माने जिखिनि टेट बा सि टेट पास जानानै दं, क्वालिफाइ जानानै दं, बिथांमोनखौ गावसोरनि जायगायावनो थिसननायनि बिथांमोना दाबि दैखांदों। आरो लोगोसे बेयाव गोबां खामानि मावनाय, गोबां जेंना जेंसिबो बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों बा खोनानो मोन्दों आरोखि ससियेल मिडिया बा खौरां गेजेरजों लोगोसे नैबे भिडिअनि गेजेरजों ना। नोंथांमोनाबो निस्सय मिथिबाय बा नुनानै मोनबाय बिथांमोना एक्सुवेलि मा फोरमायनो सानदों, मा थांखि लादों ना। आरो बिथांमोननि बुंनाय बायसाब्ला जेब्लासिम बे दाबिखौ गनायनानै लाया अब्लासिम बिथांमोना आन्दलन खालामबाय थागोन होननानैबो बे भिडिअनि गेजेरजों बा खौरांनि गेजेरजों
बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसे गोबां जेंना जेंसि बेफोर जाबाय थादोंना दुखुनांथाव बाथ्रा जों बर'फोरनि गेजेरावहाय ना नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनांगोन भिडिअखौ लाइक खालामना हो ओमफ्राय शेयार खालामना हो जाहाथे गोबां गासिनिसिमबो गोसारनानै गासिबो मिथिनो हानाय बायसा हाय ना नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन